खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय नैबे समाव आं दङ उदालगुरि जिल्लायाव लोगोसे बेयो उदालगुरि जिल्लानि जागायजेननाय लोगोसे नैबे समाव आं दङ दावहारु फोथाराव स' नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ जानो गोनां 52थि बोसोरसालिया बड' साहित्य सभानि जा बोसोरसालिया जुथुमा नैबे उदालगुरि जिल्लायाव जानो थांगासिनो दङ फैगौ 20, 21, 22 जानुवारि 2020 मायथाइयाव लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों बे गाहाय लांगोना बे गाहाय लांगोनानिथिंजायनो नोंथांमोना मेन स्टेजसिम हाबनो हागोन स' नोंथांमोननो आं बुंनि दिनै बे गाहाय लांगोनाखौ डनेट खालामदों रुंसारि लम्बुधर बर' गोसोखां गाहाय लांगोना होननानै स' बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे समाव गासै खामानिफ्रा प्रिपारेसन जागासिनो दङ लोगोसे गेजेराव साननैल'सै सम स' नोंथांमोनखौ 20, 21, 22 बे खालारखालि बेवहाय लैहोर लैहोर फैनानै जोंनि 52थि बोसोरसालिया जा बड' साहित्य सभानि जुथुमा बेखौ जाफुंसार होनो आं खावलायबाय लोगोसे नैबे समाव गासै खामानिया थाम-थिम सोलिगासिनो दङ स' नोंथांमोननो मोनसे टिप्स होनो नागिरदों कमिउनिकेसननि जानानै नोंथांमोना रेलवेजों फैयोब्ला रङियानिफ्राय बेसिम कानेक्ट खालामनो हायो लोगोसे खैराबारि रेलवे स्टेशना बेस्ट कमिउनिकेसन बेसिम सफैनायनि थाखाय गासै 1.5 किल'मिटारनि गेजेरावनो नैबे जोंनि दावहारु फोथारा दङ लोगोसे बासजों फैयोब्ला नोंसोरा बायहाटा सारियालि जानानै बेसिम फैनो हायो स' बेस्ट Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go. जोङो गाहाय लांगोनासिम हाबबोबाय लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों बेयो दा सानदै प्रिपारेसन जागासिनो दङ आरो लोगोसे आं मिन्थिदों बेयो नाव जागोन लोगोसे नाव मिन्स बेवहाय सेल्फि जन जा बिथांमोना गोबां फट' दिखांनो मोजां मोनो निजेखौनो बेवहाय सेल्फि जन जागोन लोगोसे नैबे समाव बे नावनि जा डिजाइन बे जागासिनो दं लोगोसे बेवहाय जिगाबजों जा जुजाइ बेजों बानायगासिनो दं लोगोसे एक्सपार्ट बिथांमोना नैबे समाव पेन्टिंनि खामानि सोलिगासिनो दं स' बेवहाय गोबां इउनिक डिजाइनफोरखौ बे खेबावबो नुनो मोनदों स' बेवहाय फैनानै मोनसे गोदान इउनिक डिजाइनखौ नुदों लोगोसे बावैसो सिगां दैजिं फेस्टिभेलाव बेखौ नुनो मोन्दोंमोन नोंथांमोना नुदों बे आर'नाइनि जा डिजाइन जा ग्राफिक्स डिजाइन बेखौ नैबेबायदि जियाव प्रिन्ट खालामनानै नैबे समाव गोबां जायगाफोरावनो दिनै डेक'रेसन खालामनायखौ नुनो मोन्दों स' बेयो जोंनि मोनसे मोजां मानो Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow. स' नोंथांमोना नुगासिनो दङ नैबे बड' साहित्य सभानि जा सेम्बोल लोगोसे जा बिथांमोना मुंख्लं जालांबाय हारिनि थाखाय बिथांमोननि गोसोखांथिनि थाखाय बेवहाय खालामनाय जादों लोगोसे नैबे समाव बेखौ पेइन्टिं आरो डिजाइन खालामगासिनो दङ स' बेयो जोंनि 52थि बोसोरसालिया जा बड' साहित्य सभानि जुथुमानि मेन हाइलाइट बेनो जागोन मानो होनब्ला बे नङाब्ला जुथुमाया जाफुंनायनि आसाथि गैया स' नैबे समाव बेयो पेइन्टिं साननैनि गेजेराव बेनि गासै खामानिफ्रा जाफुंजोबगोन लोगोसे नोंथांमोना केमेरानि उनथिंजाय नुहुरगासिनो दङ नैबे समाव गोबां बे हालामनिनो फरायसुलिफ्रा लोगो नांनानै जा जोंनि पेरेड जा गेवलां मेलाव हानजा सुरनाय बा हानजा सुरनाय जागोन बेवहाय बिथांमोना बाहागो लागोन स' बिथांमोनाबो बै समाव ट्रेनिं बा साखाफारा जागासिनो दङ राइट नाव आं दङ उदालगुरि खैराबारिनि दावहारु फोथाराव लोगोसे बियो उदालगुरि जिल्लानि स' नायगिरि नोंथांमोन आं गाहाय साइनासालिनिफ्राय फैबाय लोगोसे नोंथांमोननो मोस्ट इम्परटेन्ट जायखौ गारनानै थानो हाया बेनो जाहैबाय जामुंसालि स' राइट नाव मेन स्टेजनिफ्राय फैनानै जोङो सानजाहाथिंजाय नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे जामुंसालिनि मुंखौ दोनदों रुंसारि बिपिन बसुमतारी गोसोखां जामुंसालि स' बेवहाय फैनाय दाब दाब जायगानिफ्राय फैनाय जेसेबांखिनि 52थि बोसोरसालिया जा बड' साहित्य सभानि बे जायगायाव फैगोन बेयाव जामुंसालिनि थाखाय नैबे जायगाखौ दोननाय जादों स' नोंथांमोना बेसिम फैनोब्लाथाय मेन स्टेजनिफ्राय थोंजों सानजाहा बे जायगासिम सफैनो हायो राइट नाव नैबे समाव गासै डेक'रेसना जागासिनो दङ लोगोसे बे रुंसारि जा जामुंसालि बिपिन
बसुमतारीनि मुङाव दोननाय जादों स' बेनि सिङाव हाबनानै नोंथांमोना दिन्थिनो नाजागोन बेसेबांसो मानसिया बेवहाय माने खेबसेनो जानो हायो Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna wait. A B dong. Nala beko A bungu ba bai B jagan 140 आरो बेटिकल 75 मोनसे होला गेजेराव जोंहा माने 12 फुटनि गेप आरो मोनसे बिथिं B एखे दा बेयाव जोङो मोनसे हलाव एकदम 1000 खौ माने आरामसे जाहोनो हागोन आरो खेबसेयाव 1000 जाहोगोन बिनिनो 10 मिनिट उनावनो एथिगले 15 मिनिट उनावनो बिथिं आरो मोनसे 1000 जाहोगोन 1000 माने सुबिदा खालामगोन माने मोनसे खालामनानै दोनखाबाय जाखांनानै थांनाय लोगो लोगोनो बे मोनसे गोदान सुरु जागोन आरो बेखिनजा साफायै खामानिया सोलिबाय थागोन बेनिफ्राय जों गेजेराव जिथु गेप दोनदों बेयावबो नांगौ रोखोमब्ला बेयावबो एकदम माखासे अन्तत 300 मानसिया जानानै बेबस्था आरो दंबावो दा बेखौ आं फोरमायबाय नोंथांमोननो ओमफ्राय जानायनि टाइमा मानिफ्राय मा जानाय टाइमा जोंनो माने गुबै आफादा जिथु माने बानजाय आफादा होनाय मथे माने फुंनि बाहागोआ 10:30निफ्राय 11टानि गेजेराव सुरु जागोन फुंनि 2टा बाजियाव बन्द जागोन 2 बाजियाव बन्द जागोन बेलासिनि आरो 2 बाजिनि उनाव हरनिया 8टानिफ्राय 9टायाव सुरु जागोन स्टार्ट जागोन आरो ओमफ्राय बेवहाय फारियै जाहोनायाव मा जानाय जागोन बेखौ जाहोनाया जों दा जोंनि बानजाय आफादनि माबायै जोंहा बिबानगिरिफ्रा जोंनो माबा होनाय मथे जोंनो जितु माने माबा होदों सुबिदा खालामना होदों बे सुबिदाफोरखौ जोंनो होदों माने मोनसे कमन ओंखाम दालि थाखाबाय दा बोथिफ्रोमबो बेदरनि बेबस्था खालामनाय जादों बेदर नानि बेबस्था खालामनाय जादों आरो आं सानदों जोंहा गोबां आलासियानो माने बे खोथाखौ बारे बारे बुंदों ट्रेडिसनेल खाना माने संनाय लाइ लाफा रुनानै ना गिदिर गिदिरखौ बेयाव रुनाय एकदम रुनायल' जेबो मस्ला गैयिनि माने दुन्दियाल' होगोन आरोखि संख्रि थागोन बेखौ जानानै जोंबो अनेक मोनजादों आरो दा बेखौबो जोङो किसु मानसिनो जाहोनायनि सुबिदाखौ जों लादों माने जोंना दालि थाहैबाय ओंखामाथ' थाखाबाय सबजि मोनसे थाबाय लोगोसे बोथिफ्रोमावबो बेदरनि सुबिदा दं बेवहाय मेनलि बेदराथ' जोंना अमायानो जाखागोन अमा आरो अमा जायैनो ना थाबाय बेखौबो बुंबावनो हागोन जोंहा बानजाय आफादनि जिथु वर्किं प्रेसिडेन्ट बिथाङा मोनसे बेबस्था खालामबाय अमाल' जाबाय थाबा जानाय नङा खैराबारियाव माने आलादा बेदरबो जाहोनांगोन होननानै जिथुनाखि बिबान सोलायगोन जिथु टार्मिनेसन मेनलि बे मिटिंनि गुरुत्वआ जाबाय टार्मिनेसन बिबान सोलायनाय बे बिबान सोलायनाया मंगलबार जागोन आरो हराव बे खालि बोरमा बेदरनि खासिनि बेबस्था खालामनाय जागोन माने गासैनोबो माने जेसेबां बेवहाय जोंनि 50 बोसोरसालिया जुथुमाखौ नायनो फैगोन गासै बेवहाय जाफैनो हागोन आरो बेखौ जायाबा अल्टारनेटिभा ना अल्टारनेटिभ ना आरो बेखौबो जायाब्ला जोङो दाउदै रुनायनि दाउदैनि मोनसे बेबस्था बे बेबस्थाखौ बेयाव लाखिनाय जादों स' नोंथांमोना नुगासिनो दं नैबे समाव आं हाबबोदों नैबे डेलिगेट हाउस बा थान्दै नब्लाङाव दाब दाब जायगानिफ्राय फैनाय जा बोसोरसालिया जुथुमायाव नैबे डेलिगेट स्पिच लाखिगोन बेवहायनो गोबां सावरायनाया जागोन बेखौ थान्दैफोरनि थाखाय स्पेसियलि बानायनाय जादों बेखौ डेलिगेट हाउसबो होनना बुङो जोङो थान्दै नब्लांबो होनना बुङो स' सिङाव थांनानै नोंथांमोना दिन्थिगोन लोगोसे बेनि साखाथियाव नोंथांमोना नुनो मोन्दों बेबायदि गोबां दाब दाब जायगानिफ्राय फैनाय थान्दैफोरनि थाखाय थानायनि सुबिदा खालामना होनाय जादों लोगोसे नैबे समाव गोजां बोथोरनि थाखाय स्पेसियलि जा बिथांमोना बेसिम फैगोन बेवहाय जिगाब बा नारानि बेबस्था खालामनाय जादों बेवहाय थानो जोबोर गुदुं आरो मोजां जागोन स' आरो जनायनि थाखायबो स्पेसियलि बिथांमोना बेवहाय नारा बा जिगाबनि बेबस्था खालामदों स' नोंथांमोननि सिङाव हाबनानै दिन्थिनि बेसेबांसो सुबुङा बे थान्दै मेलाव जिरायनो हागोन नोंथांमोना नुगासिनो दं नैबे समाव आङो थान्दै मेल जागोन जा थान्दै बिथांमोनखौ बेसिम जिरायनो होगोन नैबे जायगायानो बेवहाय आं नुनायाव गोजां बोथोरनि सुबिदाखौ नोंथांमोना लानो हागोन नैबेयाव जिगाब बा नारानि बेबस्था खालामनाय जादों जा बिथांमोना जोबोर गोजाङो बा गोजांनायनि मोनसे सुबिदानि थाखाय बेवहाय बे नाराखौ होदों लोगोसे जनायनि थाखाय जोबोर कम्फर्ट जागोन बे नेचारेल स' नोंथांमोना नुनाय बे गुवार एरियायाव आं मिथिनायाव बा आंनि साननायाव गासै 10,000सो थान्दैया बेवहाय मेलाव बाहागो लानो हागोन लोगोसे नैबेथिंजाय नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे थान्दै मेलनि गाहाय जा स्टेज बुंगोन बेखौ बेवहाय गोबां सुबुंफ्रा बेसिम थागोन लोगोसे गुबुन गुबुन आसामनि बा गुबुन बाहेरनिफ्राय फैनाय थान्दै बिथांमोना नैबे जायगायाव जिरायनानैनो 20, 21, 22आव थान्दै मेलाव बाहागो लानो हागोन स' नोंथांमोना नुगासिनो दङ
नोंथांमोननो गुबुन गुबुन पार्टथिं दिन्थिबाय बे खेबाव आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों दिन्थिफुंसालि एक्जिबिशन स' बे एक्जिबिशनखौ रुंसारि समाराम बर' गोसोखां दिन्थिफुंसालिनि मुङाव दोननाय जादों बे जायगायावबो बे 50 बोसोरसालिया बर' साहित्य सभानि बे जुथुमायाव फैनाय गोबां सुबुंफ्रा बेसिम हाबगोन लोगोसे नोंथांमोना नुदों बे मेइन गेटआव नैबे समाव प्रिपारेसन माने अनगयिं माने गासै खामानिया सोलिगासिनो दङ लोगोसे जोबोर गुवार एरिया सिंनि नुथायखौ थांनानै नोंथांमोना एक्जिबिशननि सिङाव आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों नैबे बर'नि न'खर गंसे न'खरनि नुथायखौ बेयाव दिन्थिनो बिथांमोना नाजादों लोगोसे गोदोनि समाव बर' न'खराव जों बर'नि संसार जानायाव मा आइजें आइलाखौ बाहायोमोन बेनि गासै नुथायखौ बेवहाय दिन्थिनो बर' न'खराव हाबबोबाय लोगोसे बेवहाय गिबियावनो आंनि नोजोराव गोग्लैदों जोंनि आगोमा धोरोम बाथौ थानसालि बा बाथौ नि बे नुथायखौ बेवहाय दिन्थिनो नाजादों बेवहाय लोगोसे सा सानजा खोला बेवहाय गासै न'बथिफोरखौ जोंनि बर'नि गोदोनि संसार जाबोनाय जा थोरिजों लुनाय न' बेनि नुथायखौ बेवहाय दिन्थिनो नागिरो लोगो नोंथांमोन बे बर' न'खरावनो सोरगिदिं जोंनि बर' रायजो जाबोनायाव जा बर'नि न'बथिनि बाउन्डारि थायो बेवहायनो बिथांमोना दिन्थिनो नाजादों सानथामनि थाखायब्लाबो नैबे माइ गायनाय नुथायखौ लोगोसे नैबे समाव बर' माइ होननायखौ गायोबो बे बोथोरा बर' माइ गायनायनि सम लोगोसे बे बर' न'खरनि सोरगिदिं बाउन्डारिफ्राव मोनसे नङा मोनसे आबाद मावनाय नुथायखौ बिथांमोना दिन्थिनो नाजादों लोगोसे नैबे गय बारि स' बेवहाय बिथांमोना माइ जा बर' माइ जानो हागौ बे बर' माइनि खोथिया बेखौ गायनानै दिन्थिदों ब्रिज बेखौ गासै औवाजों खालामना दोननाय जादों स' नोंथांमोननो बे ब्रिजनि सायाव आं गाखोनानै दिन्थिनो नाजादों नायदो नोंथांमोना बेबायदि लन्डन ब्रिजखौ बेवहाय दिन्थिफुंनाय जादों लोगोसे गोबां एक्जिबिशनाव नायगिरि बिथांमोननि गोसोखौ बोनो हागोन लोगोसे बे नैबे जायगायावनो बे लन्डन ब्रिजआवनो रोजा सुबुंफ्रा सेल्फि फट' दिखांनो स' दिनै जों सानैजों बे बर' मिक्सारनि फंबाय खोरोमसार स्वर्गियारि लोगोसे महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेल जों ज' जानानै बेवहाय फैदोंमोन लोगोसे सानसेनि हाबाफारि लानानै जों बेसिम फैदों स' दिनै जेसेबां हायो जानो गोनां 50 बोसोरसालिया बर' साहित्य सभानि गासै नुथायखौ नोंथांमोन दिन्थिनो नाजाबाय स' बेवहाय आंजों खोरोमसार फंबाया जोबोर मदद होबाय गासै कमिउनिकेसनाव बिथाङा हेल्प होदों लोगोसे माखासे सुटखौ बिथांनि आइडिया लानानै लानाय जादों लोगोसे स्पेसियेलि बिथाङा मोजाङै फट'फोरखौ लानानै होदों स' वान्स एगेन थेंक इउ थाबाय आरो लोगोसे आदायाबो आंखौ जोबोर हेफाजाब होबाय दा आं बेबायदि दिनै हारसिं फैनानै जुदि ब्लग बानायोब्ला आं खायसे खोथाफोरखौ मिथिनो मोननाय नङामोन आदानि हेफाजाब लानानै आं गोबां खोथाखौनो मिथिबाय गोबां खोथाखौनो दिनै भिडिअनि गेजेरजों बुंफोरदों स' बेनि थाखाय आदानिसिमबो साबायखर थाबाय थ' वान्स एगेन मोनसे खावलायगोन नोंथांमोना जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालामदो आरो बेवहाय सफैनो थाखाय गासै कमिउनिकेसननि डिटेल्सखौ जों बुंखादों स' जों 20निफ्राय 22सिम बे जायगायाव थागोन गासै फोसावदिंखौ जों नोजोर बोगोन माखासे ब्लगखौ होगोन लोगोसे बेवहाय जुदि बर' मिक्सार आरो महिलारि वाइड एंगल चेनेलनि नायगिरि नोंथांमोन दङब्ला अन्नानै प्लिज जोंखौ राइडआव जाहाथे राइडआवोब्ला जों मोजां मोनगोन मानो होनब्ला जों गासैखौबो सिनायनाय नङा गतिके राइडआव जों फ्रि फ्रेंक रायलायगोन माखासे खोथा सावरायगोन स' नोंथांमोननि बे जायगायाव सफैनानै जोंखौ राइडआवब्ला थारैनो जोंनि बे माने खाफाल गोनां जागोन आरो ना जों जोबोद गोजोननाय मोनगोन स' नोंथांमोना दिनै नुनो मोनबाय सानसेनि हाबाफारि लानानै नैबे खैराबारिसिम फैदोंमोन लोगोसे बेयो उदालगुरि जिल्लानि जागायनाय आरो जानो गोनां 50 बोसोरसालिया बर' साहित्य सभानि दिनै प्रिपारेसन भिडिअखौ नोंथांमोननि आखायाव गथायनानै होबाय लोगोसे माखासे इनफरमेटिभ बा माखासे इनफरमेसनखौ नोंथांमोना बे भिडिअनि जोहै मोननो हागोन बोरै फैगोन मा वेजों फैगोन बेनि डिटेल्सखौ भिडिअ होनाय जादों आरो वान्स एगेन खेबसे बुंबावगोन कमिउनिकेसना खैराबारि रेलवे स्टेशननिफ्राय जोबोर साखाथियाव लोगोसे बायहाटा सारियालिनिफ्राय बासजों फैनो हागोन आरो कानेक्सननि वेया जागोन रङिया रेलवे जंसनसिम बेवहाय फोनांजाबनायनि माखासे ट्रेनफोरखौ मोनगोन स' नोंथांमोनखौ 2022 जानुवारि 2020 मायथाइयाव बे खैराबारिनि नैबे दुब्लिबारियाव लोगो मोनगोन ना आसा थिबाय नोंथांमोनखौ फैथारनो खावलायनाय जाबाय लोगोसे भिडिअनि जोबथायाव मोनसे खावलायगोन जाहाथे नोंथांमोना जुदि लोगो मोनब्ला बै सानखालि राइडआवनो थाखाय खावलायनाय थाबाय स' दिनै भिडिअखौ बेखौनो फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै